खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव गोदान भिडिअ लानानै नुजाफैलायबाय दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदोलाय खामानियारि जोबस्रांनानै दुगैस्रां लोबस्रां फुजा होनानै लाखांबाय दिनैनि दिना मोजाङै मोजां बारलांथोंसैलाय आंनि न'खरनि थाखायबो आंनि बोरायनि स्पेसियेलि आंनि बोरायनि थाखायबो आरो आंनि साबस्क्राइबारफोरनि थाखायबो आरोना सनाफोर मर्निं फुजा होनानै लाखांबाय फिसाजोखौ दोनलांनानै फैबाय आरोना आं स्कुलाव ओमफ्राय दा संनायनि लाहार फाहार खालामसै ओंखाम ओंख्रि संनांसिगौल' ओरैबादि बार बारगासिनो दङ गुसुथार ओरै बिराद गुसु जायो जोंनाव दुब्लि गेजेरखायनो गुसुथार बिराद गुसु जायो आरोना एबार संनोसै थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय खोरखिथिं दं नै सासेया आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ नायनानैल' डाटा अननानै साबस्क्राइब खालामलां मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां खालाय आरो मोनसे खोथा फौजि फेमिलिफोर नायसनबायदोंबा ओरैनो नायनानैल' डाटा कमेन्ट मोनसे आरो लाइक खालामनानै गालांथार अननानै थ' नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम माबि नै माबि होनगासिनो नै सनाया माबि माबि आबो टिजिबोले हा अन्थाव बाथावनो गेलेगासिनो दं हारसिंनो माबि खामानि भिरबासो थाया बिदि हारसिं बियो बिमाखौल' नांगौ ओमफ्राय बानानैनो खामानि मावजोब्बाय जि आरि सुबाय नुखाबाय नोंथांमोनाथ' ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामसैलाय जोंना ओंख्रिया दिनै नै आलु दाउदै रुग्रोखाबाय आङो रुनानै लायो बिदिनो आङो माने बिदि रुबासो मोजां मोनो गोथावसिन मोनसिनो आरोना आङो ओंखायनो आंहा दाउदैजों आलुजों रुनानै लाग्रोबाय ओरै ओंखामबो जानबाय दाउदै आलु ओमफ्राय नै टमेट' संगोन आरोना दिनै ओंख्रिया ओमफ्राय ओरै ना बाथोन नै बेखौ माबानानै एसे एवनानै लानोसै दहाय ओंखाम एवनायमोन फुङाव बे साराया ओंखायनो बेहायनो होसनबाय आङो नैबे आलुआ मोनखांबाथाय बेखौ एवनोसै सासेया नै मेथाइ जागासिनो सनाया मेथाइ मोनजानायखाय सिलि नामा गारजोब्बाय नों मेथाइखौनो नै गारजोब्बाय गोथाव बिदि मोनजाबाल' सिलि थायो सना आं मा संगोन दे बेखौ दामलाय दुं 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 होनलाय दे दामदो दे दामलानो देखायनाय दे दामदो दे आयौ दिं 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 लोंबायथ' आंनि सनाया आयौ आकौ ना दे आबाव दामदो दे दा दुलुंखौ गानलायलै खल'आव गानलाय दे दुलुंखौ बाबा नै ना बाथोन खालायनो ना एवबाय आङो नै बाथोन नङाबा जाखाया नालाय बानलु रानिया ओंखायनो बाथोन एवलायबाय खालामनो ना बाथोन खालामनो ना एवलायबाय बानलु एवलायबाय थाव होआखै आं ओरैनो बिदिनो एवगोन सामब्राम बिलाइ होनानै देनोसै दुन्दिया एसे होनानै दाउदैखौ एसे एवनानै लानोसै एबार मोनबाय दाउदै रुनायाबो गोथावसिन मोनजानायनि एवफ्राम लानोसै ओंख्रिया नै आंना जाहां अबस्थायाव फैबाय दै होनानै लाबाय गोदौथोंसै आरोना गोदौबायनाय ओंख्रिया दाउदै होनोसै एबार दाउदै एसे जबबावनोसै ओमफ्राय खांसै ना बाथोना नै मोनबाय नै ओंख्रिया माबायदि नुखो सनाफोर खोन्थाहरलाय गोथाव नुगोना नुवाखै सनाफोर खोन्थाहरदो मोनबाय नालाय एबार उदैखौ फुजा खालामसै सनाफोर थानो हाला आरोना दाउदै आलु टमेट' ओंख्रि बिराद गोथाव आंनि थाखाय लाबाय दाउदै दैथाम ना बाथोन न'नि आंनि अल बेदरा दाबो दंमोन आरोना ओंखायनो दिनै जानोसै गोथावनो ओमफ्राय ओंख्रि बिदै लाबाय दा लुबाय सनाफोर आं जानोसै अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां फिसाजो उन्दैखौ जाहोखांबाय आरोना आङो फिसाजो उन्दैयाबो जि मोजां जाबाय आलु ओंख्रिजों दिनै थ' आं जानोसै सनाफोर जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना नायदोलाय गोथाव जानोसै मोदोमफ्रुलायथारदों आलु गोरलैनि आलु जहल
아유 러이와 수그통 나 바튼 한 구둥구둥 저 밥을 시간에 농아 tamam hijjadam Nah, batu nak kesatar kanal yang kalau baluron jalai asyik ada nang jenek. Gede kan, gede sih. Noli nala, noli kayaknya hasil kan ini agak bersih hasilnya, lebih gede. संबाय नालाय जानानैबोथ' देखायखानांगोन आरो ना सुनाफोर ओंखायनो देखायबाय आरो आंना हिमोना साबस्क्राइबारफोरा जानायनिबो भिडिअ लाबोदेरनो थिनखायो नालाय ओंखायनो गिलास लानो बावदां दै दावदै जाबा थाब थायोना साबस्क्राइबार आगैमोना होनखायो नालाय जानायनि भिडिअ बाबो लाबो होननानै ओंखायनो आं लाबोयो आरो ना सुनाफोर जायफ्रा मोजां मोनो नायदो जायफ्रा मोजां मोना नायनो नाङा आरो ना मासे गोथाव जादोंलै आयौ गोथाव जाथारदों दावदै दैथाम गोजा जानानै दा उसाव बादाव जायाबानो जाबाय रायखुसि बायदि जानानै ना खोनाखै जायालै मा Sonaper ang jinin video ko bawo na dun ton saya ada na
जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौ आंनि दैलि ब्लगखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आंनि भिडिअसफोरखौ नायनानै ओरैनोल' नायनानै डाटा अननानै साबस्क्राइब खालामलां आरो लाइक खालाम कमेन्ट खालाय आरो बेल आइकनखौबो क्लिक खालायलां जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय